बड'लेण्ड टाइगार इउटुब चेनेलाव आं धनजिब रानसाया फिन नोंथांमोननि सेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबाय। दिनैनि भिडिअआ जाबाय दा आसामाव जाबायदि आन्दलन जागासिनो दोङो, जाबायदिहाय केबखौ लानानै हुलुस-थुलुस परिबेस मोनसे जागासिनो दोङो, बेनि सायाव आं भिडिअ बानायनो नागिरदों। केब CAB केबा मा बुस्थु बेनि बागै आं नोंथांमोननो बुंनो नागिरदों। नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नाय, अब्लानिया केबनि बागै मिथिनो मोनगोन। केबा मा बुस्थु बेनि बागै मोजाङै बुजायनानै होगोन, नोंथांमोना बुजिनानै ला। जों केबखौ जोंनि आसामाव गोनांथि दङ ना गैया बेखौ आं बुंनो थाङा, नाथाय BJP नि थाखाय गोनांथि। आसामनि जा जुदा फरायसा आफादानो जा, कृषक मुक्ति संग्राम समितियानो जा, शिल्पी समाजानो जा, स्टुडेन्टस जायखिजाया कलेज इउनिभारसिटिनि स्टुडेन्टफोरनि थाखाय केबा प्रयोजन नङा होननानै आन्दलन खालामगासिनो दङ, नाथाय BJP आ खोनासङाखै। बे केबखौ 1955 मायथाइयाव गिबि खेबनि थाखाय लाबोनाय जादोंमोन भारतआव। बे सिगांनि केब आरो दा 2016 मायथाइनि जा केब, जाय केबखौ लाना दावराव जागासिनो दोङो, बे केबा मथा-मथि एखेयानो, नाथाय 1995 मायथाइनि केब आरो दा 2016 मायथाइनि जा केब एसे जुदा। 1995 मायथाइयाव जाय भारत हादराव फैयोमोन भिसा लानानै बा जायखिजाया डकुमेन्टस लानानै, जेरै बांलादेश, पाकिस्तान, आफगानिस्ताननिफ्राय जायफोर हिन्दु एबा मुसलमान मानसिफ्रा फैयोमोन, बे मोनसे थि सम थायोमोन। जेरैबायदि 1 बोसोर थानो हागोन, 2 बोसोर थानो हागोन, 10 बोसोर थानो हागोन, बेफोरबायदि डकुमेन्टस लानानै फैयोमोन। जेब्ला बै भेलिडिटिया जोबगोन थानायनि, अर्थात सोरबा सासे मानसिनिया 5 बोसोरमोन, 5 बोसोर बे भारतआव फैबाय, नाथाय बिनि भेलिडिटिया जोब्बाय, बे थांनो नागिराखैमोन, अब्ला बेफोरबायदि मानसिखौ मा खालामोमोन सिगांनि आयेन मथे, जे हमनानै बे हादराव दैथायहरफिननाय जायोमोन, नङाबा हमनानै जेलाव सोना दोननाय जायोमोन, नङाबा डिटेनसन केम्पआव दोननाय जायोमोन। बे जाबाय सिगांनि केब, 1955 मायथाइनि केबमोन। नाथाय दा 2016 मायथाइनि केबा एसे जुदा। 2016 मायथाइनि जा केब, बे केबनि आयेना ओरैबायदि, जायफोर बांलादेश, पाकिस्तान आरो आफगानिस्ताननिफ्राय मोनद' धोरोमनि मानसिफ्रा फैदोंमोन, जेरैबायदि हिन्दु, सिख, पारसि, जैन, ख्रिस्टान, बुद्धिस्ट, बे मोनद' धोरोमनि मानसिफ्रा जुदि 2014 मायथाइनि 31 डिसेम्बरनि सिगां भारत हादराव जुदि फैदोंमोनब्ला, बे मोनद' धोरोमनि मानसिफ्रा नागरिकत्व मोनगोन। बे जाबाय दानि केबनि नेम खान्थि। सिगांनि केब आरो दानि केब एसे डिफारेन्स, नाथाय केबा 1955 मायथाइनिफ्रायनो दोङो। 2016 मायथाइनि जा केब, जाय केबखौ लानानै पुरा आसामाव हुलुस-थुलुस जागासिनो दोङो, बेनि नेमा जाबाय बे ओरैबायदि। आसाम सरकारा बुंदों, जुदि बे केबा जुदि जायोब्ला गासै 5,40,000 बेफोर धोरोमनि मानसिफोराल'सो नागरिकत्व मोनगोन होननानै, सिटिजेनशिप मोनगोन होननानै बुंगासिनो दङ। नाथाय आसामनि आसु, कृषक मुक्ति संग्राम समिति, गुबुन गुबुन अर्गेनाइजेसन जायफोरा दा आन्दलन खालामगासिनो दङ, बिथांमोननि बायदिब्ला 1,40,00,000, 50,00,000, 60,00,000 बेफोर बांलादेशि मानसिफ्रा नागरिकत्व मोनगोन होननानै बुंदों। जुदि 1,40,00,000, 50,00,000, 60,00,000 मानसिया जुदि नागरिकत्व मोनोब्ला, हसाकै आसामनि बे असमिया हारिनि मानसिफोरा जेबो पात्ता मोननाय नङा बे धोरोमनि मानसिफोरजों। जेरैबायदि त्रिपुरायाव गासै 40,00,000सो सुबुं अनजिमा दङ, बेयाव त्रिपुरिफोरा जेबो पात्ता मोना। मात्र त्रिपुरिफोरा 10 लाख बा 12 लाखल'सो दङ, बाखि सब बेंगलिनि आखायाव दा त्रिपुरिया। बेफोरबायदि जाजानो गिदों आसामखौ। जुदि बिसोर जुदि 1 कौटिनि सायाव नागरिकत्व मोनोब्ला, अट'मेटिकलि हारसाफोरा जोबोर बिपद दङ। जों बर'फोराबो एसे जाफानो हायो, नाथाय बेनि बागै मिथिला, उननि भिडिअआव बुंसिगोन बानायनानै। नाथाय बाथ्राया ओरैबायदि, हेमन्त बिश्व शर्माया आसामनि फाइनेन्स मिनिस्टारा बुंगासिनो दङ 5,40,000। फोथायजाया, बुंनोसो बुंदों 5,40,000 सुबुङाल'सो नागरिकत्व मोनगोन, नाथाय
सिरि सिरि जुदि बै आसु बुंनाय बायदियानो जायोब्ला 1,40,40,00,000 50,00,000 सुबुङा जुदि मोनमारोब्ला मानो होनब्ला बोरै फैथोनो राजनिति नेताफोरखौ रावखौबो फोथायजाया बुङो मोनसे खालामो मोनसे मानो होनब्ला 2014 मायथाइयाव भारतनि प्रधान मन्त्रिया जेब्लानोखि लकसभानि केम्पेइनाव फैदोंमोन अब्ला बुंदोंमोन जे गावसोर सरकार दानायनि अखानायैनिफ्रायनो बांलादेशिफोरा आसामनिफ्राय थांनांगोन अब्ला साननानै नायदो आसामनिफ्राय थांनो गारैयै दा बांलादेश पाकिस्तान आफगानिस्ताननिफ्राय मोनद धर्मनि मानसिफोरखौ लाबनोसो नागिरदों अब्ला बेफोरबायदि सासे जुदि हादोरनि प्रधान मन्त्रिया बेफोरबायदि मिसा बाथ्रा रायोब्ला अब्ला सोरखौ फोथायनो बेनिखायनो बोरैबाबा गिनो गोनांबो जोंनि बाथ्राखौ बुंथ'ला बर'फोरा मा खहा जायो जाया उननि भिडिअफोराव बुंसिगोन